खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जासिहरबाय गुड इभिनिं बयनिसिमबो आं दा नै एसे रेडि जादो बाबुजों आंजों ओंखारलांनो नागिरदो न' खाथियावनो ओरैनो एसे बेरायहैनि लामा लामा दिनै सानडेबो बिनिफ्राय सानडेब्लाबो हासबेन्ड गैया आरो अफिसाव थांदो बिसोरना सानडेबाबो अफिसा खुला थायो माने बिदि आसाम बन्द मागो बैसागोनि बन्दजों जेबो लोब्बा गैया आरो बिसोरनिया माने 24 घन्टा खुलियानो थाबाय थायो बिनिफ्राय सोलाय सोलाय डिउटि खालामो बिनिफ्राय ओरैनो सानडेयाव थाङामोन आरो थेवबो दिनै थांनो गोनां जाबाय बिनिफ्राय गथ'जों आंजोंल' दा जों ओरैनो ओंखारलांनोसै आरो बिनिफ्राय जों दा बाबुजों आंजों थांबाय थानोसै बोथोराबो बिदिनो माने अखा हाजानोबो गिदो दायो लोगो मोनगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थादो नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामाखैबा खालामना होबानो जाबाय थौ बिदिब्ला दानिया दिनै एसे स्रां स्राङावनो ओंखारबोनाय जाबाय नङाब्ला जों एसे खोमसि मोनायावसो ओंखारोमोन दिनै आरो सानडे नालाय खायसे खायसे दुखाना बन्द बेनिफ्राय जों बिदिनो दा फैगासिनो बाबुजों आंजों मानसिफोरा दा जेसेनो मोनायो एसेनो भिर जागोन जों दा नैबेहाय हाबबाय आरो ओरैनो डिपार्टमेन्टेल स्ट'र एसे बुस्थु लाबाय बाबुनि थाखाय डिपार्टमेन्टेल स्ट'राव हाबदोंमोन एसे बिस्किट लाबाय बाबुनि थाखाय गरम एसि गैया एसि दोङो सानदोंमोन दा लिसु नै दानिया आङो लिसु नायनो फैदों आरो लिसु लांफानि जा गोजा गोजा अनथावथाव माने बिराद फानखादों दाथ' बोथोरना लिसुनि दानिया फैयै फैयै नै बेहाय आं जिखौ लांनो फैदोंमोन मुलि लांनो फैदोंमोन ना फार्मासियाव हाबदों आरो मुलि लानो नागिरदों नाथाय बे फार्मासि गंसेयाव गैया बिनिफ्राय आरोबाव आङो नेक्स्ट खाथिनि गंसेयाव हाबबाय बेहाय दङ आरो बेहाय लाबाय आङो बिनिफ्राय बाहेरथिं आं एसे देखायबाय नै खोमसि जाबाय नालाय बिराद भिर मानसिफोरा दानिया मुलिखौ लानानै डाइरेक्ट न'सिम थांनोसै न' मोनफैबाय गोलोमजोब्बाय एसे थाबायनाया 7:10 बाजिबाय नै आं लिसु लाबोदों एकदम गोदैथार नुनायावबो जि मोजांखानै एकदम गोजा गोजा ओमफ्राय बिराद गोदै आरो मोदोम दोङो ओमफ्राय आं दा नै एसे फ्रेस जानि दसे थानानै ओमफ्राय मैगं लाबोबाय एसे बाबुनि थाखाय ओरैनो जाग्रा बिस्किटफोर लाबोबाय केकफोर लाबोबाय बेनिफ्राय जि मुलिखौ लायनो थांदोंमोन आं बेखौ मोनदो आरो बेखौ दायो नोंथांमोननो देखायगोन आङो माने मा मुलिखौ लायनो थांदों नैबे लिसुआ जाहैबाय तेजपुरनि आरो बिराद गोदैखा एकदम माने अनथावथावथार लिसुआनो माने जानो बोरैबा मोनलायो आरो आं दानि लाबोनाय मुलिया बेनो आरो आइरन सिरापखौनो लायनो थांदोंमोन आङो नैबे आइरन सिराप जेपिटन 200 ml थायो बेनिफ्राय आं बेखौ माने बोसोरबासो जाबाय आरो बिराद मोजां आइरन सिरापखाय बियो थै खमि जानायफोरखौ माने हिमोग्ल'बिन खम जानायफोरखौ बियो माने बारायहोयो आरो माने आइरनफोरनि खमियावथ' जों माने बिराद दुरबल मोनोना बिनिफ्राय बेखौ जायोब्ला माने मोजाङाव फैयो आरो सानफ्रोमबो जों जेब्ला माने आइरना खमि जायोब्ला माने सामुसे जायोब्लाबो माने बुहुत खामानियाव होयो बेनिफ्राय बेखौ जायोब्ला एसे माने गेस जायो आरो ओरैनो साइड इफेक्ट दोङो माने सानसे साननैसो ओरैनो गेस मोनो उदैखौ उनाव थिग जालांफिनो बेनिफ्राय बिनि टेस्टआ एसे गोदै आरो गोदै ओमफ्राय आइरनफोराथ' आरो एसे मोनामनाय थाखायोना आं आगोल बिदिनो माने बाहेरा माने आइरन टेब्लेट सिराप नङा दे टेब्लेट बायना जादोंमोन नाथाय आं बारा खामानि होनाय मोनाखैमोन आरो बेनिफ्राय उनाव डक्टरजों माने डक्टरा लिरनाय बेयो डक्टरा लिरना होनाय बिनिफ्रायनो आं जागासिनो दङ बोसोरबासो जाबाय आरो जोब्बानो आं बेखौनो माने बायना दोनखायो बेनिफ्राय जायो आरो हिन्जावफोरनोथ' प्राय माने आइरननि गोनांथिखाना माने आइरननि खमियावनो माने बुहुत दुरबल मोनो आरो स्किनफोराबो माने एसे माने बोरैबा जायोना आइरन खमिबा माने ड्राय जाजोबो आंनियाथ' बिदिनो जायो एसे आथिं आखाइफोरा रुवायनाय मोनो जानो लोंनो बारा माने गोसो गैयि जायो खामानिफोरबो मावनो बानाय गोसो गैयि जायो माने बिराद मोजां मुलि आरो आं बिराद मोजां मिलायनाय मोनदो बिनि बागै नोंथांमोना मोजाङै माने गुवार मिथिनोब्ला नोंथांमोना इउटुबावनो माने सार्च खालामना नायनो हागोन जेपिटन सिराप माने सार्च खालामबानो बुहुत भिडिअसफोर फैगोन बिनि माने बिराद मोजाङै माने आङो आंनि मिथिनायखिनिखौल' बेयाव खोन्थानाय जाबाय आरो जुदि गुवारै मिथिनोब्ला नोंथांमोना नागिरबानो मोनगोन जों बे सिरापखौ जानोब्लाबो डक्टरजों देखायनानै माने रायलायनानैसो जानाया मोजां ओरैनो डाइरेक्ट माने बायना जानाया मोजां नङा बेनिफ्राय बिराद मोजांखा आरो आइरन खमियाव दुरबलाव माने थै खमफोराव बे सिरापखौ जानांगो आंथ' बिराद मोजां खामानि होनाय मोनदो बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामाखैबा खालामना होबानो जाबाय आरो बिल' नङा बिनि बागैबो बुहुत मोजां आइरन सिरापफोर दङ जायखिजाया आं बेखौ जानानै मोजां मोनदों नालाय आं बेखौ नोंथांमोननो खिन्थानाय जाबाय आरो